Palisang biar Duलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय लोगोसे खुंगा सेथि बिश्वनाथ जिल्ला दौरि आरो फोसावगिरिफोरनि मावबादा दिनै सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय दिनैनि मानवगिरि आफादगिरि लोगोसे दिनैनि मेलखौ बेखेवनानै होलांनाय बालिसां पन्चायत लेभेलनि काउन्सिलर बिथां आरो दिनैनि बे हाबाफारिजोंनो बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि बोसोनगिरि फुलेश्वरी आबर आफादनि गेजेरजोंनो सरजाबनानै दंजोबो आरो बेजों दिनैनि नैबे दावगानाय मुगायाव बिनि डिजिटेलनि मुगायाव जों धोरोमारि आफादनि खामानि मावनायखौ जों दिनैनि समाव बोरै लांनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव डिजिटेल मुगाजों जों दावगालांनो थाखाय जोंनि नैबे ओनसोलाव दिनै जोङो बे धोरोमारिनि रुफाथि मायथाइ गेवलां मेल जादों दिनैनि जुगाव ससियेल मिडियानि जुगाव जोंनि खामानि मावनायफोरखौ एसेनानै दोननो हाला जुदि एसेनानै दोननो हालाब्ला जों जुदि डिसिप्लिन भाबै जों खामानि मावनांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफोरा बोरै जानांगौ गोदो गोदाय जोङो बाथौ धोरोमा दिनै गोदान नङा 1992 आव 16 मेआव जिदा दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम मोनदों दा बे दिननिफ्रायनो दिनै गामि गामि थांनानै जायगा जायगाफोराव थांनानै जोंनि आसामजों लोगोसे बाहेराव थानाय अरुणाचल नेपाल वेस्ट बेंगल दिल्ली दिनै बांलादेश बायदि हादोरफोरावबो जोंनि बाथौ धोरोमनि खामानि मावनाया गोसारनानै दङ दिनै साननो हागौ नैबे ओनसोलनि मानसिफ्रा जोंल'सो बाथौ सिबिनानै दं नामा दा बेदि जुदि सानदोंब्ला बे गोरोन्थि जागोन दिनै दुलाराय बुहुमनाङावनो दिनै बाथौ धोरोमनि खामानि मावनाया गोसारनानै दङ जायनि जाहोनाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ बाथौ गोथार सानखौ दिनै बन्द सान हिसाबै जोंनो होनाय जाबाय बे बन्द सानखौ जों दिनै जोंनि रायजो राजाफोरा माबायदि गनायनानै लादों जोंनि बाथौआरिफोरा माबायदि गनायनानै लादों दिनै बन्द सानखौ ओरैबायदिसो जायगा जायगा नुबोदों दिनै बन्द सान होदों होननानै जोंना बे खालि मा हाबाफारि लायो न'खराव दिनै मागो दाननि नैथि गोथार मंगलबार साना दिनै सरकारि भाबै जों बन्द सान मोनलायबाय दि मोननायाव जोङो जायगा जायगा मा खालामो जोङो आलासि जानाय हाबाफारि बे खालि लायो जायफोरा साख्रि मावदों बे खालि बबावबा आलासि जानो थांगोन नाथाय जोंनि बेफार बानिज्य खालामनाय मानसिफोराबो बे खालि जोंना बेफारा मोजां जागोन होननानै बै खालिसो बेफार खालामनो थाङो नाथाय जोङो दिनै बन्द सानखौ मानो होदों बे बन्द साना जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ धोरोमारि आफादनि जोङो समायना जों बेखौ गाजा गोमजायै फालिनो थाखायसो बन्दखौ जोङो बिनाय जादों आरो बेबादि जों मोनदों आं दिनैनि फैबाय थानाय बाथौ गोथार सानखौ नैबे रुपालि मायथाइ फालिथायनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बुंलांनो सानदों बे ओनसोलावनो जा
बिश्वनाथ जिल्लानि जायखिजाया गामिजों लाफानानै बियाबफोरावबो जिल्लाफोराबो समायना बे फैबाय थानाय बाथौ गोथार सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय खावलायबाय जे जों बे सानखालि जोङो गामिनि थानसालियावनो जा बियाबनि थानसालियावनो जा जिल्लानि थानसालियावनो जा जायफोरा जि साखाथियाव दङ आं गिबिसिन बे थानसालियाव आं बावथाय लांग्रोगोन आं सबसे मोजांसिन जि गाननानै आं बेयाव बावथाय लांगोन बेबायदि जों दिनैनिफ्राय साखाफारा जानांगोन जों दिनै आर्य समाजनि जों सिबिनाय खान्थिजों जों नाहरोब्ला दुर्गा फुजाखौ जों नाहरनो हायो लोखि फुजाखौ जों नाहरो बेवहाय जोङो बर' मानसिफ्रा बाथौ सिबियारिफ्रानो खायसे जायगाफोराव जों बिराद दुर्गा फुजा फैब्लाथ' मा खालामो गोदान गथ' गथायनि जि जोम बायहैयो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बुंबोबाय थादों जे जोंना बाथौ गोथार सानावसो सबसे मोजांसिन जिखौ जोङो गाननांगोन गोथार जि जों गाननांगौ आरो जों सबसे बोराइ बाथौनि सेराव थानसालियाव थांनानै गिबिसिन आर'ज गाबहैनो हानांगौ जोंनि थांखिया बि जानांगौ।